Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय जोङो नै गामियाव फैदों आरोना दायो लोगोफोर। मागोनि गामियाव फैदों मागो जानो लोगोफोर। बेनिफ्राय नै नायलायना आरो गरसिया जि मोजां थायगासिनो आरोना नै बिबारबो बारदों। गरसिसो होनो आरोना बेखौ सोर मा होनो लोगोफोर। नै गरसि होनो आरो बेखौ। गरसियानो बेलेग बेलेग डिजाइन थायो आरोना ओमफ्राय जोङो गरसि होनो लोगोफोर बेनिफ्राय जोङो न'आव फैदों आरोना गामियाव लोगोफोर मा होनो दाखालै खनसे जोङो सेकेन्ड बार फैबावबाय आरोना दाखालै ना राननायखौ जानो फैदों आरोना ओमफ्राय एबारबो मागोनि फैबावबाय मागोनि अमा बेदर रानदों लोगोफोर बेनिफ्राय जोङो बेखौनो जानो फैदों आरोना मागोनि अमा बेदरा आं नोंसोरनो खिन्थानो दे लोगोफोर अमा बेदरा आरोना अमा बेदर राननाया आरोना गामियाव राननाय सावगासिनो आरोना लोगोफोर सावनानै जानो होननानै ओमफ्राय ओरैहाय रेडि खालामगासिनो दङ नै रेडि आरो नै लोगोफोर अनहरदों आरोना मालाय नै बेनिफ्राय ग्रेन्डार आरोना नै गामियावबो दानिया बिदि बे मिसिङा ग्रेन्डारा सोलिजोबसै आरोना लन्थं मदान जुग जानायखाय लोगोफोर बेनिफ्राय गाहेन उवालानो गैलिया आरोना नुनोनो मोनला आरो खम नुनो मोनबाय माने नुनायानो जाला दानिया बिदिया मिसिङानो सोलिसै आरोना बयनावबो लोगोफोर जुगानो सोलायबायबा होनदो ओमफ्राय दायो नै दा माबागासिनो आरो मालाय नै बुरजा माबाखांबाय नै जोब्बायानो खोमा आरो माने बे सालिनायनि खर' आरोना लोगोफोर सालिनायनि खर' नै लोगोफोर मागोनि दंफैजोबो आरोना नै सानैबो ओमफ्राय सावगासिनो नै जानोबो नेलायगासिनो ओमफ्राय नै ओरैहाय सामफ्रामबो जिरगासिनो दं सासे बिनानावा बेनिफ्राय नै संगासिनो बाव सोरनाबा नाहरबायदोब्रा एसे नाहरबाय थारामोन हायबो होननो रोङाहाय जारलासो बिसोरो आरोना नै मोदोम सावगासिनो दं नै ओरैहायबो सामब्रामबो हाबाय बेनिफ्राय नै लायबावबाय आरोना नै लायबावबाय सावनायावनो जोबखासिगोन आरो ना माखौ संना जाबावगोन दे सावनायाबोसो गोथाव जायो आरो संनायनिख्रुइबो थावसिन जायो लायबाय आरोना माबार सावदो दे सावबावबाय आरोना सावगासिनो दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै फै गखाबाय आरो पिकनिकबो जेरावबो जाहैनो रोङासै नालाय बेनिफ्राय न'आवनो सावनानै जानोसै आरोना गोथावनो नै बेदर नै सावगासिनो दङ नै ओमफ्राय नै सासे जाखुमागासिनो हाब लानानै जाखुमागासिनो दङ ओमफ्राय नै बे सासे सावगासिनो दं नै ओरै सासे जनानै दं गुमै बियो गुमै ओमफ्राय आंनिखौ देखायगासिनो दं ओइ नै थालिर बिलाइ लायदों सुगासिनो दं गय बिफांखौ खाबाय नै मा होनो मागोनि आरो मागोआव खानांगौनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै खागासिनो दं बेनिफ्राय लोगोफोर आं खिथागासिनो नै लोगोफोर गय बिफांखौ ओरै खाबाय नै गय बिफांखौ नै मागोआव खानांगौनो आरोना लोगोफोर मा होनो मागोआव खायाबा गय फिथाइया मालायनाव बुरजा बुरजा थायहोयोनो ओंखायनो खानांगौनो आरोना खानानै लाखिजोबनोसै फिथाइखौ बुरजा बुरजा थायनायनि ओमफ्राय खागासिनो दं ओरैहायबो खागासिनो दं आरो खाबाय नै ओरै खागासिनो दं आरो ओमफ्राय नै बेदर सावनाया मोनबाय आरोना लोगोफोर माने लगायबायबो जि मोजांनो बेनिफ्राय जानोसै आरोना दायो मागोनि टेस्टि जाखादों जा गोथाव जाखादों आं संख्रि एसे हरबाय सोर गोथाव मोनो लोगोफोर बेदर सावनायखौ हेपि मागो सनाफोर लोगोफोर
फानलुआ एसे गोसा जाबावनांगौ लोगोफोर नै मा होनो लाफाखौ सायखांबाय इनिफ्राय मा होनो बेदरखौबो जाखांबाय आरोना इनिफ्राय एसे गामियाव बेरायहैनो आरोना ओरैहाय फोथाराव थांनो नागिरदों आरोना दायो नै गामिया नायदो आरोना गामिनि सिनारिखौ एसे भिडिअ खालामसै सल'बो दामगासिनोहाय बिराद गोबाव जाबायमोनहाय लोगोफोर नै गामिजों ओरैहाय फैयो आरोना ओंखायनो दिनैसो नायलाबायनो होननानै फैबाय आरोना नै बारि आरोना जोंनि आरोना बेयो नै बिथिं ओमफ्रायो मैगं थाइगं जेबो माबाया नै गय गायजोबनानै दोनबाय मालायनि सल' दामगासिनो दं नै इयो गामिनि स्कुल आरोना लोगोफोर नै स्कुला स्कुला गामिनि स्कुल बाराखै फोथार गोजासोमोन आरोना लोगोफोर बिसोरो सेस फोथार गोजामोन जोंनिया ओमफ्राय दायो न' जाफैजोब्बाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंनो ओरै फोथाराव मोनफैबाय आरोना बेनिफ्राय एसे बैलागुर खुंनायखौ नायनानै थांसै आरोना नै ओरैहाय नाहरदो नै ओरैहाय नै बैलागुर खुंनाया ओरैहाय नै ओमफ्राय ओइखैबो नै मा होनो संनो बेदर एरि संनो रेडि खालामना दोनखाबाय खोमा आरोना ओमफ्राय नै मानसिफोर दं आरोना ओमफ्राय आं एसे गोजाननिफ्रायनो माबाबाय ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय राजा रानिबो थालायो आरोना साजायदों बिराद मोजाङै खामानि मावगासिनो आरोना गथ'फोर ए